मोनसे गिदिर खौरां बांलादेशनि गोदान गाहाय मोहम्मद यूनुसआ भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीजों सावरायलायदों। नंगौ, बांलादेशनि हिंदुनि हेंथायै हिंसा सोमजिनायखौ लानानै जानबुंनि गेजेरजों बांलादेशनि गोदान गाहाय मोहम्मद यूनुसआ भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीजों सावरायलायदों। लोगोसे मोहम्मद यूनुसआ थांनाय 8 आगस्टआव बांलादेशनि गेजेरारि सोरखारनि गाहाय बोसोनगिरि महरै समायखिरा लादोंमोन। बांलादेशआव शेख हासिना दैदेननाय सोरखारखौ गाग्लोबनायनि उनाव मोहम्मद यूनुसआ बांलादेशनि बिबानखौ आजावदों। नंगौ, बांलादेशनि हिंदू सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मोहम्मद यूनुसजों सावरायलायदों। थारैनो थांनाय 14 आगस्टआव भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीजों सावरायलायनायाव बांलादेशनि मोहम्मद यूनुसआ बांलादेशनि हिंदुफोरखौ रैखाथि होनो खोथा होदों। लोगोसे जों नुनो मोनबोगासिनो दंमोन दि आथिखालाव बांलादेशनि गाहाय मन्त्रि शेख हासिनाया भारत हादराव खारबोनायनि उननिफ्रायनो बांलादेशनि बाङाइ सुबुं एबा हिंदू धोरोमनि सुबुंफोरखौ गाग्लोबनाय आरो बेफोर दुंहाव थासारिखौनो सामलायनो थाखाय सुबुंखान्थियारि गोजोन आरो दावगालु बांलादेशनि थाखाय भारत हादरनि मददखौ फिन खेबसे हास्थायफिनदों बांलादेशआ। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहेबिलिटेशन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहेबिलिटेशन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहेबिलिटेशन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहेबिलिटेशन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।